लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं थ' दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै जों बहा थांनो नागिरदों मानो एसेबां देलाय मालाय आरो जोंहा हासबेन्डआबो एसेबां मानो गाजा ओमफ्राय गिन्जियाबो नुजालायदों बिना अब्लाबो माने एसे मैयायो जों सानैदो बिराद नांलायदोंमोन आरो जायनि थाखाय आङो बिखौ बाजाराव लांफायनाय जायाखै ओमफ्राय आं दख'ना ओरैनो सिम्पोल बायनानै लाबोबाय ओमफ्राय आं बुंखादोंमोन दाबसे जायगायाव थांनो गोनां दङ नोङो जुदि थांनो गोसोबा आं दोंथौ आं नोंनो गस्ला बायना होगोन नोंबो बायनो हागोन आंबो बायगोन होननानै ओमफ्राय खिन्थु इयो आंखौ रागा जोंनानै माथो होआखै आरोना लोगोफोर अब्ला दा नतिजाखौ नायदो बेफोरबायदि सिगांनि ड्रेस जि नांनायफोरखौनो गाननानै बेफोरबायदि गेन्जि गैयाबाबो बेफोरबायदि गाननो गोनां जादों दा गरम टाइमावथ' गेन्जि गाननाया गोनांथार मानो होनोब्ला सिंनि गोलोमदैखौ सोबखांनांगोन ना नङाबाथाय सायाव लेथ्रा नुयोना दा बाथ्रा मानिखौ दायो नतिजाखौ भुगिनांबाय आरो दा बेनिखायनो गांसे गस्ला दङमोन बेखौनो सुख्रेबनानै गानहोनानै लांनो नागिरदों आरो आं लाब गैयिनि बाथ्रा गैया नों बाथ्रा मानिनांगौ नै हौवा हिन्जावदो मानो गोरोबनानै हाबा जादो हौवा हिन्जावदो मानो गोरोबनानै हाबा जादो नों आंनि खोथा लायखो दिनै एखायनो सोखो मोखो नङा मिथिबाय खारबो नोङो बेथो मोनगोनसो आंदो ओमफ्राय आं नोंखौ बेफोरबायदि देलायनानै नेबाय थानांगौ आं बुंखादो साला नोंखौ मैयानिफ्रायनो मोजाङै ओंखारनानै मा मोजाङै देलायनानै थानांगौ होननानै दासो नों इयाव दारि हाबा जागोन नामा मिनिहर नाङा इयाव आं सुखुवा देलाय नोंहानि माबाफोरखौ सुखुवा एक्टिंफोरखौ सुखुवा आङो बाथ्रा मानिनांगौ ओंखायनो दा मानो देलाय दं जायो लायोनो जिबाबो जायोनो हौवा मानसिना जिबो जायो दालाय माथो देलाय मालाय दहाय फुङाव साहाबायाव थांनो थौ होननानै लिंबा जायो नामा नोङो जायो नामा जाखाथाराबो थाबोलांनो मैयानो खिथाखानायखौलाय नोंलाय मानोथो उतखिया नेबाय थानो हाया आङो गरम फुथिजोब्बाय थौबाथ' गरमफोराव दायो एकदमबारे बिराद सान्दुं आरोना लोगोफोर ओमफ्राय ना खाख्लुमजुबनानैसो फैबाय आङो बिराद गरम आरो आयौ गिलु बालुखा आरो गगा मोननानै बांद्रायथ' मोजां नंखाया देहायाबो ओमफ्राय जाखिनि ससे क्लिप लादों बेखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा लोगोफोर मामालानि न'आवहाय मोनफैबाय नोंसोर माब्ला मोनफैनाय आं मैया मोनफैदो आंखौथ' नों लिङासैलै पार्टि जानो स्टार मारिलायनानै पार्टिया बोरमा बुथारगोन नोंथ' आंखौलाय बाखि थाबाय खिन्थु बाखि माने मानसि एसे स्टार मारिलायदो ओमफ्राय आंनो खानाखौनो जाहोआखै आरो बैनाया जाहोआखै आलासिफोर फैगासिनो नै फैबाय ओइना आदाबो दंफैयो हाबा जानो फैजोबथारदो बबे गथ'आ थांबाय दा हाबलांनोसै आरो बिबौखौ नायनोसै मोनफैबाय ओं आनै मोनफैबाय दे नोंसोरो इदिसो मोनफैनानै आं ओंखाम जाखांबाय नामा मोनफैजोब्बायानो गासिबो नै खिजा जग्रा बानायदो ओइ नों इयावनो जना थाथ' दे आं एसे गिदिंना फैनि नै मामायाबो जेबो नङा दे ओइ जेथा बा नायलायथारा नै जोंहा जेथा आरो नै जिथिया हाबायाव फैनानैसो लोगो मोनबाय लागोन दे इयाव नुजानाय बायदि सासे माबा दं जा जिथियो जोंनि जिथिसो हाय मा पिलपिलियाव गोबाबोलाय नामा नोंसोरलाय गोबादो ए गैलालै बा मोनफैबाय नै जा बिब'आ बा दिनै बयजों देलायना फैदिसं बयदिनो बरफ जाना गोजौ जादो बा ओरै जाबाय मान रोंले आंखौलाय नायदों आं नोंखो
मोनफैबाय दे माबाखौ लाबोयासय हा माबाखौ गुमैखौ मानो लाबोयासै न'नि गारबोदो ए इदिसो जाबाय नोंसा गथ'नो ओंखाम जाबाय नोंसोरो ओंखाम जाबाय हाबैखौबो बेसेबा गरम थानो हाया गुमै मोनना बोरै मोनदो नै मबाइलाव सेलफि लानोबा लासिया गुमै मोनदोथ' आसोला गाजाथार खोनायाखै थांनि हिनजाव गोदान हौवा गोदानखौ नायनो जा गुमै गोदानखौ नायनो नै गुमै गोदाना मिनिलायदों गुमैया नै मा होनो अ रागाबो जानो हागोन ना सान्दुं गोसाना नांला दे दालाय माथो नुजाबाय नुजाला बालायैनो भिडिअ लानायावनो एसे मोजां भिडिअ लादों आङो नै बेफोरखौ नों गिखायो गथ' गथाया बिदिनो दसे थानायनि उनाव आंनि साबस्क्राइबारफोर लोगो मोनलायबाय जेरै सिगां लोगो मोनो बेफोरबायदिनो हाबानि समावबो आंजों सेलफि एबा फट' लाफैबाय आगै जानाय बियानै जानाय बियादै जानायफोरा बेनिखायनो थेंक इउ स' माच आगैमोन गिबोन थांसै गुमै गोदान आब' गोदाननो आब'आबो गोदान जाफाबाय गुमै गोदानजों लोगोसे नों बुराना जाहैबाय दा बिदिनो साफा साफा प्रेजेन्ट होगासिनो आरोना ओमफ्राय बेयो जाबाय जोंहा गांगाथफानि एक्स गार्लफ्रेन्ड नोंथांमोना सिनायखायो जानांगौ दा गांगाथफानि एक्स गार्लफ्रेन्डखौ बेवाइ गोदाना खुलुमबाय ओमफ्राय ना जोंहा आइयाबो प्रेजेन्ट होनो नागिरदों नै आइ सनायाबो दा प्रेजेन्टखौ हरबाय नै दैहुआव दै खावनानै लोंबाय थादे सानैबो होननानै नै खुलुमबाय बिजामादै गोदानाबो ओमफ्राय ना नै दा प्रेजेन्ट होनो नागिरनाया जाबाय जोंहा आइया बिमा बिफा लेंनाय आबैया जोबोर अनसुलि आरोना बिराद आबै असे बायदि अनो आं सानदोंमोन मा बिराद मोजाङै भिडिअ लागोन गासिबखौबो इन्ट्रडाक्सन खालामगोन जोंहानि मादैमोन जिथिमोन मामामोन गासिबखौबो दिन्थिगोन होननानै नोंथांमोननि गेजेराव नाथाय आंनि देहाया ओरैबायदि गाज्रि जानानै होदों दा माथो खालामबावनो देहानि थाखायनो बेफोरबायदि जाबाय नोंथांमोना अब्लाबो नायलांदो माबोरै मोनदों दे ओंखाम मोनजाथ'वाखै लाबोआखै नोंलाय उन्दुनो ओंखारदों मला फैनोलै गरम खाथ्रा गरमखा एर'प्लेनानो लाइफ माबा एकदमबारे बेसेबा लेट जादों मोनजाबाय
बोरै मोनदो बिब'नि माल माथा रोगानानै एसे मोजांबो मोनदो एसे बयाबो मोनदो बिराद रोगागासिनो आरो बिब' बिनानाव सानैबो मोजांना मोजां दा बाजैमोना गिफ्ट होनो नागिरदों आरो हिनजाव गोदाननो ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांबाय गिफ्ट होनो नागिरबाय गिफ्ट होनोसै दे नोंसोर गिफ्ट होआ हा माबा दे जाम्बा बिराद फिर आरो नेबाय दं बिसोरो मिनिगासिनो इउटुबारा बगा ब्लगा मिनिबाय दं भिडिअखौ लानो मोनाखै हा भिडिअखौ लानो मोनाखै गरमदोनो लानो मोनाखै नामा गरम दामानो गरमखा नै मा होनदो गला कनसार्ट लांनो बा फसायखुमाबाय नामा दे मोनगोन दे थां दे थां थां मा मोननानै बामबाय नामा हा नै नानि मोनाबो हाबा जानो फैदो ए मुला मा बिग लाग्रा जालांखो हा नै नानि मोना ओंखाम जाखांगोन ना जाखाखै जाखांबाय दे हा मा होनदों नायबाय था दे नानिमोन सेखालि माबायदि लादों